खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिगियानगिरि डक्टर प्रणबज्योति सेठियाया रुंसारि जाबाय। लाहरिका थानानि 3 पुलिसा घुस लानानै हमजादों। नगावआव 3 साइबार क्रिमिनेल हमदों। उन्दै हिनजावसाखौ गाज्रि सोमोन्दो खालामनाय धुबुरीनि मौलानाखौ हमबाय। गसाइगाव सिमालटापुआव थिखं जिबौ जब्द खालामदों। NF रेलवेनि लामदिं डिभिजनाव खारफुनाय ट्रेना हाग्रानि मैदेरखौ सौख्लायनानै बुथारदों। गुवाहाटी सा गुवाहाटी पेरिस सिबिथायखौ मोनानि समाव दोनथ'बाय। नीलाचल हाजोनि कामाख्या मन्दिराव सोरखारा रप-वे बानायनो थांखि लादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जरहाट बिगियान केन्द्र आरो हाथरखि नमा एबा प्लेनेटरियामनि सुपारभाइजार आरो बिगियानगिरि डक्टर प्रणबज्योति सेठियाया रुंसारि जाबाय। बृहस्पतिबारखालि हराव हरखाब हां सरथेनानै अबथिरा रुंसारि जादों डक्टर प्रणबज्योति सेठियाया। रिपर्ट बायदिब्ला डक्टर प्रणबज्योति सेठियाया मैया देहा गाज्रि मोनदों होननानै देहा फाहामसालियाव थांनानै ब्लाड प्रेसार चेक खालामहैदोंमोन। नाथाय बे समावनो हरखाब हां सरथेनानै अबथिरा रुंसारि जायो प्रणबज्योति सेठियाया। मख'नो गोनांदि बिगियानगिरि डक्टर प्रणबज्योति सेठियाया इउटुबाव बिगिया ज्योति मुंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बिगियाननि बिथा खालामनानै सरासनस्रा रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनो नाजाबोदोंमोन। ओरैहाय बिगियानगिरि डक्टर प्रणबज्योति सेठियानि अबथिरा जिउ गोमानाय खौराङा सोराङाव फैनाय लोगो लोगो जरहाटआव दुखुनि साया साग्लोबदों। बेजों लोगोसेनो प्रणबज्योतिनि अनसायगिरिफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। लाहरिकाट पुलिस थानायाव भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाना हरखाब सिग्रोमदों। बे जाथायाव 3 काराप्टेड पुलिसा आखाइ दैखांनो गोनां जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा थांनाय हराव लाहरिकाट थानायाव हरखाब सिग्रोमनानै सासे SI जों लोगोसे 3 पुलिसखौ हमदों। 20,000 रां घुस लाफुनाय समावनो लाहरिकाट थानानि 3 पुलिसखौ हमदों। घुस लाना हमजानाय लाहरिकाट थानानि 3 पुलिस जवानखौ फारियै SI मुकुन्द उपाध्याय, कन्स्टेबल मिजानुर रहमान आरो हिरक ज्योति देखा होनानै सिनायथिनो हादों। गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाना टुइट खालामनानै बे बाथ्राखौ मिथिहोदों। ओरैहाय DGP GP सिंहआबो बे खौरांखौ फोसावनानै काराप्टेड पुलिस जवानफोरखौ हमनो हानायखौ बाख्नायदों। मख'नो गोनांदि घुस लानाय आरो जाख्ल'नायनि हेंथायै रायजो सोरखार आरो पुलिस बिफाना गोख्रों राहा लागासिनो दङब्लाबो भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाना घुस लानाय सोरखारि मावफारियाफोरखौ सानफ्रोमबो हमनो हानाय खौराङा सोराङाव फैगासिनो। बबेखानि लाट मण्डल आरो पुलिस जवानफोरखौ घुस लानानै हमनाय खौरांखौ सानफ्रोमबो मोननो हागासिनो। अब्लाबो रायजोआव घुस लानाय हारिमुवा जोबनानै थाङाखै आरो काराप्टेड सोरखारि मावफारियाफोराबो घुस लानो गियाखै। नगावआव 3 साइबार क्रिमिनेल हमदों। नगाव जिल्लानि दिमदुगुरियाव 3 साइबार क्रिमिनेल हमनो हादों होननानै खौरां मोन्दों। मिथिनो हानाय बायदिब्ला नगाव टाउन पुलिस आरो इटासाली पुलिसा दिमदुगुरि थानायाव जथाय अपारेसन खालामनानै 3 साइबार क्रिमिनेलखौ हमदों। हमजानाय 3 साइबार क्रिमिनेलखौ फारियै आनवार उद्दिन आहमेद, इलियास आहमेद आरो आजारुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला 3 साइबार क्रिमिनेलजों लोगोसे गंसे मबाइल फन आरो गं 400 सिम कार्डफोरनि अनगायैबो माखासे अजदगोनां फोरमानलाइफोरखौ जब्द खालामनो हादों। जाय सिमफोरखौ फरायसालिनि फरायसाफोरनि मुङाव नकल डकुमेन्ट्सफोर होनानै दिहुनदोंमोन आरो बैफोर सिमखौ बाहायनानैनो अनलाइननि जोहै रां लुथिनाय हाबाफारिखौ मावबोगासिनो दङमोन। बबेखानि हमजानाय 3 साइबार क्रिमिनेला अनलाइननि जोहै गोबांथार रां लुथिबोदोंमोन होननानैबो अजद सिखांदों। ओरैहाय बे साइबार क्रिमिनेलाव लोब्बा थानाय गुबुन सासे 4थि सुबुङा जाथायसालिनिफ्राय आरो पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमालांनो हायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। धुबुरीयाव उन्दै बैसोनि हिनजावसाजों गाज्रि सोमोन्दो खालामनाय धुबुरीनि मौलानाखौ पुलिसा हमबाय।
धुबुरी जिल्लानि गौरीपुर बेगुनटुलिनिफ्राय धुबुरी पुलिसा एरेस्ट खालामदों लांसुनिया मौलानाखौ। बबेखानि उन्दै बैसोनि हिनजावसाजों गाज्रि सोमोन्दोआव लोब्बा लाखिनानै हमजानाय धुबुरीनि मौलानाखौ हाफिज आसिफ शेख होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मौलाना हाफिज आसिफ शेखआ धुबुरी नोगोरनि बिदाफारनि 12 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाजों गाज्रि सोमोन्दो खालामदोंमोन। हाफिज आसिफ शेखआ आरबी फोरोंनायनि मुङाव हिनजावसाखौ 2 दान सिगांनो गावनि न'आव लाबोनानै दोनफैदोंमोन आरो गाज्रि सोमोन्दो खालामबोदोंमोन। बे जाथायाव 12 बोसोर बैसोनि हिनजावसाया 2 दान गोर्बोआव थादोंमोन। नाथाय हिनजावसानि दिथागिरिया स्रोदै एबर्सन खालामखुमादोंमोन होननानैबो खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला हिनजावसाया मावरियामोन आरो बे जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो धुबुरी पुलिसा लांसुनिया मौलाना हाफिज आसिफ शेखखौ पक्स' आइननि सिङाव एरेस्ट खालामदों। बबेखानि बे जाथायनि सायाव धुबुरी पुलिसा मौलाना हाफिज आसिफखौ जेरा खालामदों होननानैबो मिथिनो हादों। गसाइगावआव सिमालटापु पुलिसनि सिग्रोबनायाव थिखं जिबौ हमनो हादों। सिमालटापु पुलिसा स्रोद सुलुंनि गेजेरजों खौरां मोननायनि उनावनो हारापुतानि 31 नं राजा लामायाव हरखाब बेंखननानै हमनो हायो थिखं जिबौजों लोगोसे 2 फालांगिरिखौ। गसाइगावनि एसडिपिअ हेरेन कुमार डेका आरो सिमालटापु आउटपस्टनि बिबानगिरि सन्जय कुमार रायनि दैदेननायाव सिग्रोमनानै थिखं जिबौजों लोगोसे 2 फालांगिरिखौ हमनो हादों। बबेखानि हमजानाय 2 सुबुंखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव जारबारिनि गुनेश्वर नार्जारी आरो पाटगाव रनगरनि बिट्रिल बसुमतारी होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला पुलिसा गसाइगावनि हारापुतानि 31 नं राजा लामायाव 2खौबो हमनानै जिबौखौबो सिमालटापु आउटपस्टआव लानानै थाङो आरो बेनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसा हमजानाय 2 सुबुंखौ जेरा खालामदों। नर्थ फ्रन्टियर रेलवे एबा एनएफ रेलवेनि गंसे खारफुनाय ट्रेना हाग्रानि मासे मैदेरखौ सौख्लायनानै बुथारदों। लामडिं डिभिजननि फानबारि दिगारु सेक्सनाव थानाय खुख्रिया गामियाव बे जाथाया जादों। आथिखालाव बे जाथायखौ लानानै मिथिंगा मोजां मोनग्राफ्रा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। बे बिथिङाव एनएफ रेलवेनि सासे मावख'गिरिया बुंदों दि हाग्रानि मैदेरखौ रैखा खालामनो थाखाय रेल लामायाव मैदेरनि लामा एबा 11 करिडरफोरखौ सिनायथिनानै संरैखा होनो थाखाय आथिखालाव रेल बिफाना गासै 77 कौटि रां बाजेट हमखाबाय। हाग्रा बिफाना उननि समाव मैदेरखौ पस्ट मर्टेम खालामनानै जेसेबेजों हाखर जावनानै फबो आरो थैनाय मैदेरनि मोन्नैबो हाथाइखौ दिहुनो। गुवाहाटी नोगोरमानिफ्राय सा गुवाहाटी फारसे थांनाय फेरि सिबिथायखौ मोनानि समाव बन्द खालामथ'बाय। बुरलुंबुथुर दैमानि दैया खैफोद सिमानि गोजौजों बोहैलांनायखौ नोजोर बोनानै दै लामा बिफाना मोनाबिलि 6:30 रिंगानिफ्राय फेरि खारनायखौ बन्द फोसावदों। मानो होनोब्ला मोनानि समाव फेरि सिबिथायखौ होयोब्ला जाब्रबथायनि आसाया बाङो आरो गोबां खहा जानो हागौ। गुवाहाटीनि कामाख्या रेल स्टेशननिफ्राय नीलाचल हाजोआव थानाय कामाख्या मन्दिरसिम रप वे बानायनो थाखाय रायजो सरकारा थांखि लादों। दावबायारि आरो मन्दिर सिबियारिफोरनि थांनाय फैनायनि सुजुग सुबिदानि थाखाय रायजो सरकारा बे थांखिखौ लादों होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै मिथिहोदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।